खुलुमबाय लोगोफोर दिनैनि दिना गासै भारतारि मानसिफोरनि थाखाय जोबोर स्पेशल दिन जेराव दिनैनि दिनावनो जों ब्रिटिशफोरनि रुलनिफ्राय ब्रिटिशफोरनि आथिं सिंनिफ्राय नैबे दिनावहाय जोङो उदां जानो हादोंमोन बेखौथ' नोंथांमोना मिथिगौ नाथाय ब्रिटिश रुलनि सिगां बा जोङो इन्डिपेन्डेन्ट जानायनि सिगां ब्रिटिश रुलनि सिङावहाय जों बेसेबां नासयजानो गोनां जादोंमोन नोंथांमोना मिथिगौ ना ओके जों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन जे जोंनि इन्डियानफ्रा बेसेबां खस्थ' सहायनो गोनां जादोंमोन दिनै इन्डिपेन्डेन्ट जानायनि सिगां दिनैनि नैबे दिनावहाय मानो ब्रिटिशफोरा जोंनि इन्डियाखौहाय नागारनानै थांनो गोनां जादोंमोन नैबेनि सायाव जों फकास खालामगोन जे नैबे स्पेशल भिडिअआ दिनैनि स्पेशल दिनखौ डेडिकेट खालामनानैहाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों जोङो गोसोखांनि एसे बै समखौ जों एसे गोसोआव लाबोनि जों माबायदि बै समावहाय इन्डियान जानानै जों बेसेबां सहायनो गोनां जादोंमोन जोंनि मानसिफ्रा जोंनि बिमाफोरा बेसेबां खस्थ' सहायनो गोनां जादोंमोन ओरैबायदि जाम्बामोन नामा जों ओके जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिक्वेस्ट जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामना होब्लानो जाबाय ओके लेट्स बिगिन लोगोफोर जोङो बेखौ रायलायनायनि सिगां जोङो जारिमिननि 1498 मायथाइसिम खारलांग्रोनांगोन 1498 मायथाइयावहाय भास्को दा गामा मुंनि इउर'पियान सासे नाबिकआ जोंनि इन्डियाखौहाय लैथोनि लामाजोंहाय बियो दिहुनहैग्रोदोंमोन नागिरनानै दिहुनग्रोदोंमोन ओके जों बेयाव फकास खालामला जेब्लानाखि 1600 AD आवहाय माने 1600 मायथाइयाव 31 डिसेम्बर 1600 मायथाइयावहाय ईस्ट इंडिया कम्पानी जोंनि भारतबर्षआवहाय ब्रिटिशफोरा गायसनग्रोदोंमोन ईस्ट इंडिया कम्पानीनि मेन टारगेटआ जाहैबाय बिसना फालांगि खालामनाय बै समाव ब्रिटिशफोरा सानाखैमोन जे इन्डियाना बेसेबां जाम्बा आरो बिसोरखौ जों बेबायदि डमेन खालामना लानो हागोन होननानै ब्रिटिशफोरा माब्लाबाबो सानाखैमोन नाथाय जेब्लानाखि बिसोरो फालांगि खालामनो थाखाय इन्डियानजों फालांगि खालामनो थाखाय बिसोरो ईस्ट इंडिया कम्पानीखौ गायसनबाय अब्ला बै समावहाय बिसोरो नुनो मोनबाय जे इन्डियानि मानसिफ्रा ओरैबायदि जाम्बा ओरैबायदि खामानियाव गावसोरनि खामानिफोरखौ माने फकास खालामनो रोङा जौ लोंग्रा लेथ्रा लेथ्रि थाग्रा बेफोरबायदि गोबां आखुनि गाज्रि आखु माने ब्रिटिशफोरा नुनो मोन्दोंमोन अब्ला बै समाव बिसोरो आस्तेनिफ्राय आस्ते बिसोरो बारायलांनानै बिसोरो माने गासै इन्डियाखौनो डमेन खालामनानै लाहैनो हादोंमोन बेबायदिनो जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि नासयजादोंमोन ओरैबायदि जाम्बा जादोंमोन जे हौवाफोरखौ बिसोरथ' जौनि फाग्लामोन जोंनि इन्डियान मानसिफ्रा बिसोरनो थाइसे थाइनै होबाय इन्डियानि मानसिफोरनो बिसोरो जौ मोनलानो बिसोरनो सोबाय गावसोरनि हाखौनो फुरा हगारना होलायबाय बेबायदि गोबां खारन दं आरोखि गोबां बेबायदिनो थाङै थुङै बिसोरा न'खराव जेबो गैला ब्रिटिशनि सिङाव थांनांबाय बेनिफ्राय ब्रिटिशफ्रा मा खालामबाय बिसोरनि गासै धोन सम्पतिखौ बुथुमना लांबाय इन्डियायाव जेसेबांनाखि मुल्यबान बुस्थु दंमोन गासैखौबो ब्रिटिशफोरा सना रुफा हायाव बेसेबां जोंनि इन्डियानि हाया बेसेबां मुल्यबानमोन बे समाव आबादफोरा बेसेबां जायोमोन बिसोर गासैखौबो ब्रिटिशफोरा सोबख'नानै लाजोबदोंमोन बेनिफ्राय जेब्ला इन्डियान मानसिफ्रा जेबो गैला बिसोरो ब्रिटिशफोरनि लें बैनो गोनां जादोंमोन ब्रिटिशफोरा जा खामानि मावनो थिनो बिसोरखौ बेखौनो मावनाङो मोसौ बायदि बुजायो मोसौ बायदि सैमाफोर बायदि खालामजायो ओरैबायदि नासयजायो आरोखि बै समाव आरो गोबां मानसिफोरानो बुथा जादोंमोन एकदमबारे स्लेभ खालामजादों आरोखि ब्रिटिशफोरजों मिथिगौ ना आरो जेब्ला न'खराव जेबो गैला बिसोरनि लाइमोनफोरखौ ब्रिटिश मानसिफ्रा बिसोरखौ लांनानैहाय गावसोरनि ब्रिटिश आर्मियावहाय बिसोरो सोना होदोंमोन नाथाय नोंथांमोना बेयाव जोबोर गोसो होनांगौ बाथ्रा इन्टारेस्टिं बाथ्रा जे ब्रिटिश आर्मिनि 100%आव 70%आनो इन्डियानमोन मिथिगौ ना 70%आनो इन्डियानमोन नोंथांमोना सानदों जानो हागौ जुदि इन्डियानि 70%आनो इन्डियामोनब्ला बिसोरो मानो खौसे जानानैहाय ब्रिटिशफोरनि एगेन्स्टै बिसोरो माबायाखै माने
एगेन्स्टै मानो नाङाखै बेबायदि कुइसन ओंखारो नाथाय थारा बे नङा ब्रिटिशफोरा ओरैबायदि सालाकमोन इन्डियानि मानसिफोरखौ गावजों गाव एकदमबारे सैलायि बेबायदि खालामना होदोंमोन आरोखि ब्रिटिश लाइमोनफोरनि बेथनफोरखौ इन्डियान लाइमोनफोरनि बेथनखौहाय आर्मियाव सोना होब्लाबो जोबोर खम होयोमोन आरो बिसोरनि प्रमोसन मोननांगौखौबो प्रमोसन होआमोन इन्डियानि मानसिफोरखौ बेबायदि खालामदोंमोन आरोखि बेनि उनाव बिसोरो गोबां सैसोनांबाय बेबायदिनो गोबांथार दोहोन सम्पति लुथि जाबाय गासैखौबो गावसोर लांजोबबाय ईस्ट इन्डिया कम्पानिनि दारै बेनिफ्राय बिसोरो लासै लासै बेबायदि बारायलाङै जेब्लानाखि जों बेयाव थाङासै 1857 मायथाइयावसो फार्स्ट जोंनि रिभल्ट अफ 1857 मायथाइयावहाय लखनौआवहाय रानी लक्ष्मीबाईनि दैदेननायाव फार्स्ट इन्डिपेन्डेन्टनि मुङै दावहा माने नांग्रोदोंमोन आरोखि मुभमेन्ट जाग्रोदोंमोन बै समाव बेसेबां 1857 मायथाइयावहाय अके बेबादिनो थांनानैहाय माने महात्मा गान्धीफोरनि नाजानाय नेताजी सुभाष चन्द्र बसु बेनिफ्राय जवाहरलाल नेहरू वल्लभभाई पेटेल आम्बेडकार बिसोर गोबां जोंनि इन्डियानि दैदेनगिरि मानसिफोरनि नाजानायावहाय जाहैदोंमोन आरोखि 1947 मायथाइनि 15 आगष्टआव दिनैनि दिनावहाय भारतआ उदांस्रि जादोंमोन नाथाय बिनि सिगां बेसेबां मुभमेन्ट जादोंमोन नोंथांमोना हिसाब लानोनो गोब्राब जागोन जे महात्मा गान्धीनि नाजानायाव दैदेननायाव 1922 मायथाइयाव जादोंमोन नन कर्प'रेसन नन भायलेन्ट बेबायदि महात्मा गान्धीनि नाजानायाव जादोंमोन 1930 मायथाइयाव ब्रिटिशफोरजोंहाय जोंनि इन्डियानजों माने टेबल कनफारेन्स जादोंमोन 1930 मायथाइनि नभेम्बर दानावहाय 1931 मायथाइयावहाय सेकेन्ड टेबल कनफारेन्स माबा जाग्रोदों आरोखि बेनिफ्राय 1942 मायथाइयावहाय महात्मा गान्धीनि नाजानायावनो दैदेननायावनो क्वाइट इन्डिया मुभमेन्ट बेनो जोंनि इन्डियानि लास्ट मुभमेन्ट मिन्थिबायना लास्ट मुभमेन्ट क्वाइट इन्डिया मुभमेन्ट नैबे मुभमेन्टनि गेजेरजों ब्रिटिशफोरा जोंनि नैबे इन्डियाखौ नागारनानै दिनैनि दिनावहाय बिसोरो गावसोरनि जायगायाव थांफिननो गोनां जादोंमोन नाथाय माखासे मानसिफोरा बुंनो थाङो जे ब्रिटिशफोरा जोंनि इन्डियान मानसिफोरखौ जाम्बा मानसिफोरखौ सियान खालामना गालांदों जोबोर माने गियान सोना होलांदों नाथाय बेफोरो इसेबां थार नङा अट'मेटिक जागौमोन जोंनि इन्डियाना नाथाय नोंथांमोना जेरैहाय एग्जाम्पल खालामनो हायो जे जुदि जों गभार्नमेन्ट स्कुलाव फरायनायनिख्रुइ जों माने प्राइभेट स्कुलाव फरायब्ला साबसिन रोङो नालाय थाबसिन रोङो माने गुसुं समावनो रोंसिनगोन आरो बेनिफ्राय साबसिन जों टिउसन लानानै फरायोब्ला जों थाबसिनै बेखौहाय जों बुजिनो हासिनो आरो मिन्थिनो हासिनो बेबायदिनो ब्रिटिशफोरनि सिङाव थानानै नासयजानायनि गेजेरजों जोङो इन्डियाया थाबैनो सिभिलाइज जानो हासिनदोंमोन आरोखि एसेबां खस्थ' मोनदोंमोन वाव बुंनो नांला आरोखि ओरैबायदि बै समखौ गोसोखांब्ला ओरैबायदि नोंथांमोननि गोसोआवहाय दुखु मोनगोन जे खोमोनफ्रानो बोरैबा मोदोमफ्रानो गोजोंस्रिव मोनगोन आरोखि जुदि नोंथांमोना बै समनि हिस्ट्रिखौ फरायोब्ला मिथिबायना बेबायदिनो जोंनि इन्डियाया 1947 मायथाइनि 15 आगष्टआव नैबे दिनावहाय ब्रिटिशफोरा जोंनि इन्डियाखौ नागारनानैहाय थांनो गोनां जादोंमोन आरोखि फार्स्ट जोंनि प्राइम मिनिस्टार जादोंमोन जेब्लानाखि फ्रिडम जाबाय फ्रिडम जानायनि उनावहाय मिनिस्टार गायसननांगौना जोंनि फार्स्ट प्राइम मिनिस्टारा जाहैबाय जवाहरलाल नेहुरा जोंनि इन्डियानि फार्स्ट प्राइम मिनिस्टार गायसनजादोंमोन बेबायदिनो जोंनि इन्डियाया आजादि जाबाय दिनैबो आजादि जानानै दं बेनिफ्राय गोबांथार बेबायदिनो दा सोलायबोबाय आरोखि गोबां मानसिफ्रा बुंनो थाङो ब्रिटिशफोरा माने जोंनो सिभिल सार्भिस इन्जिनियारिं गोबां साइन्सनि बेलायावहाय गोबां जौगाहोदों गोबां कलेज गायसनना होदों गोबां इन्डास्ट्रि गोबांथार बेबायदि माबायावहाय जोंखौ डेभेलप खालामना गालांदों होननानै बुंनो थाङो नाथाय बेफोरो बुंनो थाङोब्ला एसेबां सैथो नङा जोंनि इन्डिया जाखागौमोन अट'मेटिक होमब्लाबो एसे टाइम लागौमोन नाथाय ब्रिटिशफोरनि नासयजानायजों
बिसोरनि नासयनाया एसेबां गोब्राबमोन गोबां न'खरफ्रा आलाय सिलाय जानांदोंमोन गोबां आइजोफोरखौ बिसोरो गावसोरनि देहानि गोजोननाय लानो थाखाय बिसोरो खामानियाव बाहायदोंमोन गोबांथार हिस्ट्रि दं आरोखि दुखुनांथाव इन्डियानि थाखाय नाथाय दिनैसिमाव जोङो दा फ्रिदम मोननानै एसे बेबायदि गैला आरोखि दा इन्डिया डेभेलपनिफ्राय डेभेलप जाबोगासिनो दं अके लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होब्लानो जाबाय अके दिनैनि स्पेसियेल दिननि थाखाय सेल्युट Okay, for now, thank you. Bye bye. Take care.